भिडिअ खौनो लानो बावबावबायसो मोखाङा कमप्लिट जाबाय देलाय खांनानै गोथेयावहाय मोनखाबाय ओमफ्राय दिनै जोंहा मेकआपआ सेट खालामदों हाबो जाना गोबावनि उनाव बिराद गोबाव जाबायमोन लास्ट टाइम सिमांजों आंजों खालामना होदोंमोन ना ओमफ्राय दा शुटआ बेयावनो स्टार्टिंनि शुटखौहाय बेयावनो लागोन आरो बिनि उनावहायसो जोङो दा लकेसन मेन लकेसनाव जेरावहाय डान्सनि जागोन बेयावहाय थांसिगोन आरो Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दुब दुब जिहेतु मिउजिक भिडिअ नोंथांमोना नुखाबाय आब'रियानि आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय स' माबोरै मोनखो बेखौ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो आरो लोगोसे आं दिनैनि बे भिडिअआवहाय आब'रियाखौहाय स्पेसियेलि साबायखर बावो जे बिथाङा आंखौ बे मिउजिक भिडिअनि थाखाय लेंदों बा खाबु होदों ओमफ्रायहाय दिनैहाय आङो बे भिडिअआवहाय नोंथांमोननो बिहाइन्ड द सिनखौ दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ जोंना दायो शुटआ स्टार्ट जासिगोन ओमफ्राय दहायनो होखाबाय दिनैना आब'आ खालामदों ओमफ्राय एक्टराथ' नै लोम्बु दादा जा गोजौखा ओमफ्राय आं माहाबा ओमफ्राय आं मायाव खालामहरदों नायनो बिराद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनबाय जोंना बे फार्स्ट टाइमथ' नङा खेबसे खालामखांबाय जों शिवाजों गुवाहाटियावहाय बिराद हेल्प होदों आरो शिवाया ओमफ्राय दायो दिनैहाय फाइनेलि बे दिना सफैबाय शिवाजों आंजों ओंखारसिगोन आरो एबारे नोंथांमोना एक्साइटेड नंगौना नङा कमेन्ट सेक्सनाव खिथाहर जाबाय गारिया मोनबोबाय खार जायोमोन उनावहाय बाइकआ बबेयाव मालाय ओरै आंहा बाइकखौ नुनानै लानो गोसो बाइकखौ लांनो बोर'ना हा दे थाब मावनोसै नेगोन जाया माथो गारि आयो 스킨 아자 모장 beना ayo skinखौ मासे होनबाय थायो मेगन नांसिगोन नामा 모르겠어 사람이 이러면서 Hello. Halo. आंथ' 슈팅 없는데. गासिनो माला मोसानो मोनगोन जाबाय मामानि आरबिनि औ सिनायासैलै फकास
तो एक्शन बोलने से वॉक करके आते रहना हाँ आराम से 5, 6, 7 go angni야 jayw orangnya orangnya माबा इसोर दावखोनांगोन ना Let's go! Nih guys, dayo जोंहा खैबार लानांगौ नुबायना बेसेबां बारबा टेक लानांगौ आरोना 1 टेकआव जाखायानो ओमफ्राय आरो मिड शट क्लोज शट ओमफ्राय वाइडआव बिदि लानायावनो बिराद गोबाव टाइम नांखायो आरोना शुटिंआ ओरैनोथ' एलबामा 4-5 मिनिट्सनि बाट बेयावहाय ओरैबायदि हार्ड वर्क खालामनांगौ मा होनबावनो गासैबो टीमानो आखाइ थाजोबो आरोना ओमफ्राय नै जोंनि शुटिंखौहाय आब' रियाया नायफैदोंमोन बे टाइमावहाय बिराद गोबावनि उनाव दिनै आब'खौ लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय जोंनि मिउजिक भिडिअखौ अननाय होबानो जाबाय शिबाजों आंजों आब'निनो आरबि फिल्म प्रडाक्शनावहाय निउ इयारनि नोंथांमोना नायनो रेडि जानानै थाखादों ना आब' औ बयबो नायदो Music हो roll action चलो आब'मोना दायो थांसिगोन जोंना सुदा जोबाखै दंबावो आरो आब' बाय बाय दाहाय थांसिगोन बाय बाय ओइथिं सिङाव एक्टरफोर दङ bye bye next shootनि थाखाय
चलो Yeah, làm bên đây bạn. thằng bay ra Kan nào đâu có nương đó. rolling rolling Mẹ con nâng ni ra đâu Gusti dân mẹ con nâng ni ra đâu Gusti dân mini siêu lại bao nơ hà này đâu à mẹ con nâng ni ra đâu Gusti dân mini siêu lại bao nơ hà này đâu à đục đục mana bikhaya mau kesua mana hangkur zaya gerpa mana hangkur mana Sụt nhìn frame mình thì bé bóng mình nấu frame dress cần change không hàng mình được khi này mình bé cũng không dài cái mình lấy cũng không dài khác người bị sơ sài đó không phải mấy chú già nữa này cái mấy chú bút đi bé giờ là